बेथ' गोदोनिफ्रायनो थगायसुलाखाबाय देग्लाय 2020आवबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननानै बिथांमोना बिराद फोसावदों। गिबि गिबियाव नोंथांमोननि चेनेलखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद जासिग्रोबाय। दिनै जोंनि थाखाय मोनसे ओरैबायदि मोजां दिन बा ऐतिहासिक दिन, जोंहा मानगोनां आफादगिरि आदा बड' सिं बिथाङा नार्जारी बिथाङा दिनै मोनसे गावनो गोसो जानानै बयखौबो वुमेननि बा इउथनि बा जेसेबां दालाइसा दं जोंनि दिल्लीयावहाय बिथाङा गावनो साहस जानानै दिनै मोनसे प्राइमारियाव स्टेरिं अफिस 18 जिहेतु इलेक्शन जानो गोनां थांगासिनो दङ फैगौ 7 तारिखआव लकसभा जेनेरेल इलेक्शन, बिथांमोना गावसोरनो गोसो गुदुं जानानै दिनै मोनसे स्टेरिं अफिस खुलिदों प्राइमारिनि थाखाय। आं बिनि थाखाय बिथांमोनखौ जोबोद गोसो गोरबोनिफ्राय गोसो खुसिजों बा गोसो गोथारजों आङो बिथांमोनखौ धन्यबाद जासिबाय। जाहाथे बिथांमोना बे स्टेरिं अफिसाव जोंनि बिपिएफ दोलोनि जानानै बा हाग्रामा सार दैदेननाय दोलोखौ जानानै बिथांमोना बे अफिसाव जिरायनानै मोजां मेल बा मोजां मोनसे सावराय मेल खालामो। सानफ्रोमबो जिरायनानै बिथांमोना जोंनि दोलोनि थाखाय बोरै मोजां मावनांगौ, खामानिखौ बोरै मावलांनांगौ साफ्रोमबो दालाइसाखौ लानानै बिथांमोना बाहाय मोनसे गोथार सान बादि लानानै बाहाय बिथांमोना जिरायगोन आरो बिथांमोना जोंनि दोलोनि थाखाय मोजां हाबा खामानि मावगोन। आं बेखिनि आसा थाबाय। जों दिनैनि दिनावहाय जोंनि दानि जों नुनायाव जों मावनायाव जोंनि 1 नम्बर लकसभा जिहेतु जानो गोनां 7 तारिखआव जिहेतु इलेक्शन जानो गोनां, बे इलेक्शनाव जोङो बिजाथिनो खाम्फा सारनो जोङो नायखरिबाबो 1.5 लाखनिफ्राय 1,60,70,80 नि बाराजों जों देरहाहरनो हागोन जोंहा मिजिं दं आरो जोंहा आसा दङ। 1,50,000निफ्राय लानानै 1,70,000 सिम जोङो सार श्रीजुत खाम्फा बरगयारिनो जोङो बेखौ देरहाहरगोन आरो जोंनि बे एकदम खाथां जों जेखौ मिथिदों दा जोंनि मिथिनायाव बे आरो जिहेतु जोंहा मानगोनां जोंनिनो बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा सारखौ जोंहा जय खालामनांगौ, लोगोआव जोङो खाम्फा सारखौबो जों जय खालामफागोन। बेनो जोंनि थिरांथा। इउपिपिएल दोलोआ जे नंखाय अरुण'दय फर्म रानदों बेनि सायाव मा बुङो? बेथ' गोदोनिफ्रायनो थगायसुलाखाबाय देग्लाय 2020आवबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननानै बिथांमोना बिराद फोसावदों आरो न'खर न'खर थांनानै सात्र साथ्रिफोरखौ गामसा दख'ना गानहोनानै न'खराव मोनसे स्कलारशिप बा साख्रि होगोन होननानै बिथांमोना थगायदों। भेन्सार स्कुलफोरखौबो प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननानै बिथांमोना बे थगायनायल' बिथांमोना एखे धोरोनैनो देग्लायबो बे अरुण'दयनि नाम लानानै जेबोथ' लामा गैला बिथांमोना थगायनो, बे अरुण'दयखौनो मुं लानानै देग्लाय थगायनायनि मोनसे हाबाफारि खालामलायबाय। अरुण'दयआवबो सोरबा फर्माव ट्रेक्टरनि सिम्बल थायो, बबे अरुण'दय स्किम बेलाय? बे जाबाय सरकारनि, सोरबा बेक्तिगत पार्टिनि नङा, बे गभर्नमेन्ट अफ इन्डियानि बा गभर्नमेन्ट अफ आसामनि मोनसे स्किमसो, बे मोनसे फर्मसो। बाहाय जोंनाव अशक स्तम्भसो थायो रायजोफोर। एकदम दिनै बे निउस मिडियानि गेजेरजों बुंबाय अरुण'दय अरिजिनेल स्किमा जाहैबाय गेजेराव गोजौआव अशक स्तम्भसो थायो, बिसोर जाहैबाय अरिजिनेल अरुण'दय फर्म। दा बिसोर बिथांमोना गावसिनि पार्टिनि मा होनो बेखौ ट्रेक्टर सिम्बलखौसो होनानै अरुण'दय फर्म रानगासिनो दं। बे मिसा खोथा रायजोफोर, एकदम क्लियार, बे अरुण'दय स्किम नङा, फर्म नङा, बे थगायनाय फर्मसो बियो। बिथांमोना बिसोरनि थगायनायाव गोजावनो नांला आरो बेखौ क्लियार साननानै लादो, बिसोर आरोबाव थगायनो हाला। देग्लाय बे अरुण'दय फर्मखौ लानानै बिथांमोना थगायदों, गतिके बे थगायनायनिफ्राय गोजानाव था, थगायजानायनिफ्राय। बे जाहैबाय मोनसे गावसिनि पार्टिनि फर्म, ओरैनो गावसिनि बै माबा आइटि सेलआ दिहुनलाबायनायसो बेखौ गोजानाव था रायजोफोर। आं बारे बारे एपिल खालामो, बे एकदम नंखाय मोनसे भुवा मोनसे फर्मसो बियो। सोरबाखि अरुण'दय फर्मआव ट्रेक्टर सिम्बल थायो नामा? बे गावसिनि बेक्तिगत स्किम नामा बेलाय? बे फर्मआ जाहैबाय भारत सरकारनि बा आसाम सरकारनिसो। बयनोबो जायहा मोन्थाय दं, बिधवा जायहा बुरिनानै थानाय, हाबा जानो रोङै बिथांमोननि थाखायसो बे फर्मआ, बे अरुण'दय स्किमा। मानो नंखाय खोथा बुंना जोंनि रायजो राजाखौ गोदाव सोराव खालामदों बिसोरो, बे मिसा खोथा। आं बेखौनो क्लियार बुंथारबाय दिनै।